ताबो ग्रासरुट जे डिसिप्लिन बाबी सामुखायनो बागै सिनि बुबाग्रानि अग्रेर दिबलन चबाव जों जत सिक्लारक थानचाकाय एकलगे जों बुबाग्रानो फानरै बिनो चबाव कप्लाय खायनो होनैनो जों दिनै मिटिं दाहोका ताव जों जत सिक्लारक मिलि दिनै समायबो तांलायका जों बुसकाङो तेव एक्टिभलिखाय तेव फानरुय जों सामुं तांनाय बुबाग्रानो बिनि ग्रेर दिबलन चबाव कप्लाय खायनाय सिन जतन चबा अग्रेर दिबलनो अ लास्ट फाइट खायतनि जों बुबाग्रानो कप्लाय खायनाय ताई सिक्लारक साथिबो जे तुइबागलाय एक्टिभलिखाय जों सामुखाय दमनि ताव बुसकां सालो तेव एक्टिभलिखाय जे जागा तुइनि प्रब्लेम जे जागा कुनु नक कुबाय बा करिनु कुंबिथि बायने रांख्रै उन्दै रंनो जों बाहायके चुबायमान तेव एक्टिभलिखाय YTF रक साकथारिमान अखौनो दिन सालाय डिसकाशन खायनाय ते बुसकांनि सालनि बागै सिनि कयेक्टा अक चाबलायके जों कक ताई नेक्स्ट टाइम लोगो सेंट्रल मीटिंग रक साब्रुम खायना रक साब्रुमो खायना रकनि कक चाबलायके कक सालायनो जों दिनै मीटिं खायलायके अमुसुनो आबो बर' मानजा खाबा ब्लक डिमांड सिनि जत ब्लक प्रेसिडेंट ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट ताई YTF नि जारा सेंट्रल नि वर्किंग प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी ताई जत एग्जीक्यूटिव बॉडी दिनै और मानजा खायके YTF नि Sini tabu Cina toy lang constituency to sini secretary to kaisa komiti khajaka a komiti bo ta mole sini YTF no kaisa pon ba soba ba chikon private komiti pon khalai ya o hegura ko no sini tabu Cina toy lang constituency to sini secretary to block president working district